गिबियावनो आङो गासै बर' आइ आफा रायजो राजानिसिम आं खुलुमनायखौ बावहरदों। दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय एप्रिल दाननि 10 आरो 11 10 आरो 11 एप्रिलाव गोदान दिल्लीनि दिल्ली हाट आरो गान्धी पिस फाउन्डेसन बे मोननै जायगायाव बर' हारिनि माहारिबादखौ गायसननायजों लोगोसे बर' हारिमु आरो जोंनि दोरोङारि दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय खुगा मेथाइयानो होन बा नोङो गासैबो जिखिनि दङ लोगोसे बैसागु जिहेतु दान फैगासिनो दङ बिनि मोनसे गिदिर हाबाफारि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दिल्ली बड' एस'सिएशन जथायै प्रि-बैसागु लोगोसेयैनो बड'लेण्ड कालचारेल कार्निभेल अर्थात फोरबो बे मोनसे हाबाफारिखौ जोङो लानो थाखाय थिग खालामबाय। आरो बे साननैनि हाबाफारियाव गाहायै मोनाबिलि 5 बाजिनिफ्राय मोनानि 10 बाजिसिम बे कालचारेल जिखिनि इभेन्ट दङ बे इभेन्टआ जागोन। बेयाव बैसागुनि जेसेबां बर'नि मोसानाय बे माने ट्रेडिशनेल डान्स आरो मडार्न डान्सबो थागोन, बैसागु मोसानाय थागोन, दामनाय देनाय बे थागोन। लोगोसेनो गुबुन गुबुन हारि माहारिनिबो बेयाव जोङो एसे ट्राइबेल माहारि जोङो सरजाबफादों। उद्देश्यआ जाहैबाय जे बर' हारिनि दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय बेखौ नेशनेल केपिटेलाव जिहेतु गुबुन गुबुन देशनि गुबुन गुबुन हादोरनि दावबायारिफोर फैयो, भारतनि गोबां हारि हारिसाफोरा बर' हारिखौ सिनायो मिथियोब्लाबो जोंनि नंगुबै जिखिनि दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय आरो बर'फ्रा माबायदि बैसागु फालियो रंजायो बिनि गासैबो बिथिंखौ लानानै जों बेयाव दिन्थिफुंगोन। बड'फानि समाव दिल्लीयाव सोमावसारनायजों लोगोसे बर'नि दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय बे दिन्थिफुंनाया जादोंमोन आरो मोनसे समाव बड' मेलाबो जादोंमोन। दा बेयो मोनसे जोंनि गिदिरथार मोनसे थांखि आरो बेजों लोगोसे बर'नि जारिमिन, बर'नि थुनलाइ, बर'नि जि माने दर्शन आरो माने कालचार बेखौ स्टाडि खालामनो थाखाय जोङो मोनसे थट दिहुनदों, बे जाबाय बड'ल'जि। जेरैबायदि इन्ड'ल'जिनि बाथ्रा स्टाडि अफ इन्डियान कालचार, लिटारेचार, हिस्ट्रि आरो कालचार लोगोसे माने फिल'सफिखौ स्टाडि खालामनाय जायो। दा बड'ल'जिनि गेजेरजोंबो बेबायदि बर' हारिनि जोंनि सिभिलाइजेसन सभ्यतानि सायाव जोङो थारै जोंनि जि गुबै अरिजिन जों जे बिनि सन अफ दा सयेल आरो जोंनि फार्स्ट जोङो बिनि थागिबि सेटलार बिनि गासै बिथिंखौ नायबिजिरनानै नायबिजिरसंनानै दिहुननो थाखाय जोंनि बर' हारिनि रिनाउन जायफोर हिस्ट्रियानफोर दङ, जायफोर थिंक टेंकारफोर दङ बिथांमोनखौ लानानै बेयाव जोङो डिसकास खालामगोन बड'ल'जिनि सायाव। आरो फारसेथिं प्रि-बैसागु आरो बड'लेण्ड कालचारेल कार्निभेल बा फेस्टिभेल बेखौ जोङो खुंगोन। आङो गासै बर' आइ आफा रायजो राजाखौ खावलायगोन जे 10 आरो 11 रबिबार आरो समबाराव जानो गोनां दिल्लीनि गोदान दिल्लीनि बे हाबाफारियाव बयबो जाहाथे लैहोर लैहोर बाहागो लागोन आरो गावबा गावनि एसे खस्थ' खालामनायनि गेजेरजों आरो गावबा गावनि खरसानि गेजेरजोंनो जाहाथे बे हाबाफारियाव बाहागो लागोन। जोङो गोबां नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलनि आलासि जोङो बेयाव हांख्रायदों आरो बिथांमोना बेयाव बाहागो लागोन। गुबुन गुबुन माहारिनि जोंनि माखासे दैदेनगिरि, जोंनि माखासे जायफोर लिडार्स बिथांमोनखौबो जों लिंदों। उद्देश्यआ जाहैबाय बर' माहारिखौ माने लार्जार मोनसे पार्सपेक्टिभाव जों गायसननांगौ आरो बिनि गेजेरजों बर' माहारिबादखौ फोथांनानै लाखिनांगौ। दा बेखायनो गासै बर' हारिनि साफ्रोमबो जोंनि रायजो राजा गासैखौबो आं खावलायबाय जे बयबो जाहाथे बे दिल्लीनि गोदान दिल्लीनि हाबाफारियाव बाहागो लागोन। जोंनि गोबां आर्टिस्टफोर थांगोन आरो बेयाव बर'नि जानाय लोंनायनि स्टल थागोन, जोंनि क्राफ्ट एन्ड आर्टनि स्टल थागोन, गाननाय जोमनायनि स्टल थागोन,
दुलाराय बर' फरायसा आफादनि जेफोर मिशन प्रग्रामफोर दङ बिनि आर्ट गेलारि थागोन आरो बिनि अनगायैबो गुबुन गुबुन माखासे डेमनस्ट्रेशन डिपार्टमेन्टेल माने नो एबाउट बड'लेण्ड बा बर'फोरनि सायाव मिथिनांगौनि थाखाय जिफोर बिथिंखौ जोङो बेयाव डेमनस्ट्रेशन खालामनांगौ बा दिन्थिफुंनांगौ बे गासैबो इनिसियेटिभखौ खम समनि गेजेरावब्लाबो जों बेखौ थिग खालामदों दा बेखायनो आं खावलायबाय ट्रेनजों हायो बा गुबुन गुबुन बेबस्थाजों जि जों हायो जोंनि रायजो राजाया लैहोर लैहोर जाहाथे बाहागो लागोन आं बेखौ मिजिंथिबाय गोजोन्थों थेंक इउ